बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज नंगौ बे समाव बर' हारिनि आरो बिटिआरनि थागिबिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो जाफुंसारनाय खौरां दरं लकसभा बियाबनि जायगायाव दरं अदालगुरिखौ गोदानै लकसभा बियाब हिसाबै फोसावबाय। दिनै मिरु बिसायख'थि आयगआ दरं अदालगुरिखौ बिटिआरनि गोदान लकसभा बियाब हिसाबै फोसावना होबाय। थारैनो बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि बियो मोनसे गिदिर जाफुंसारनाय आरो देरहानाय। बर'नि माहारियारि आफादफ्रा थांनाय समफोराव डेलिमिटेसनखौ लानानै बिसायख'थि आयगसिम गोख्रोङै दाबि खालामदोंमोन। नाथाय दायो एबसु, बिएसएस, बिटिआर सरकार आरो माखासे बर'नि माहारियारि आफादफोरनि गोख्रों दाबि खालामनाय बायदियै दिनै अदालगुरिखौ गोदानै लकसभा बियाब मोनफुंनो हाबाय। थारैनो बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज जर'खायै बिटिआरनि थाखाय बर'फोरनि थाखाय मोनसे रंजाथाव आरो गोजोनथाव खौरां जानानै फैदों। मानोना बिटिआरनि सिङाव दरं अदालगुरिखौ गोदानै लकसभा बियाब खालामनांगौनि दाबिजों बर'नि माहारियारि आफादफोरनि गेजेराव गोबां बानबुंथि बाथ्रा दान्थेलायनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय खौसेयै जुजिनाय आरो नाजानायनि गेजेरजों दिनै बिटिआरनि सिङाव क'क्राझारजों लोगोसे दरं अदालगुरिखौबो गोदानै लकसभा बियाब मोननो हाबाय। दिनै मिरु बिसायख'थि आयगआ आसामनि मोन19 बिधानसभा बियाब आरो मोनसे लकसभा बियाबनि मुंखौ सोलायनाय डेलिमिटेसननि ड्राफ्टखौ फोसावना होबाय। नाथाय गोदानै फोसावजानाय दरं अदालगुरि लकसभा बियाबाव बबे बबे बिधानसभा बियाबफ्रा हाबदों दासिम रोखा नङा। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002229394 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।